Uh, जों बिटिआर सुक्ति सरकार होनाया 3 बोसोर गासै कमप्लिट जासिगोन 2020 बे 3 बोसोराव जों गोजोन थासारिखौ मोननो हाबाय आरो बिटिआर सुक्तिनि सायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव जिबायदि बारहावामोन जेरै मोनसे जनगोष्ठीनि मानसिफोरा गुबुन जनगोष्ठीनि मानसिफोरजों हेरलायनायमोन मोखांजों नायलायनो फ्रि फ्रेंकलि रायलायलायनो हायै अबस्थामोन टटेलि चेन्ज जानानै दा मोनसे गोजोन थासारि फैबाय जों गासैबो जनगोष्ठीफ्रा ज' जिरायलायनो ओंखाम जाजाबनो सावरायजाबनो मोसाजाबनो मेथाइ खनलायनो हर गेजेर मानि ज' जाजाय बेरायलायनो हानाय बायदि मोनसे बारहावा फैबाय बिटिआर ओनसोलाव जोंनि थाखाय जोबोद मोजां परिबर्तन आरो बेखिनि सिटुएसन मोननानै हां सरथे जिथु अबस्थामोन बेनिफ्राय बारग'नो जों फ्रि फेयार एटमसफियाराव जों थांना थानो हानायानो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा बेनिखाय जों मोननो हादों बेनि अनगायैबो थांनाय बिटिआर सुक्तिनि जिखिनि सर्ट बेनिफ्राय 70% जों इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय खिन्थु बे 70%सो इमप्लिमेन्ट जानायफ्रा खोब बारा रायजोफोरनि नोजोर गोलैथाव नङैखाय बेखौनो इमप्लिमेन्ट जायाखै होनना बुंलायबाय थानो नागिरो खिन्थु 70% इमप्लिमेन्ट जाबाय दा मेजर माबा हिसाबै जोंहा सीमा बारायहोनाय बे इस्यु थाबाय डिस्ट्रिक्ट बानायनाय इस्यु थाबाय बेनिफ्राय मा बुंगोन डिलिमिटेसन समस्ति बांनायनि बाथ्रा थाबाय बेखिनिखौ जों मावफुंगोन बेनिफ्राय आरो बाखि थाबाय बाखि बे माबाफोर मा होनो किसुमान इन्स्टिटिउसनखौ सरकारि खालामनाय आरो लोगोसे सर्टआव थानाय जिखिनि इन्स्टिटिउसनफोरखौ गायसननो बे खामानिफ्रा बाखि जों दासिमहालागै खिन्थु जों बे इन्स्टिटिउसन गायसननो थाखाय इतिमধ্যे गोबां जायगानि गोबां इन्स्टिटिउसननि हाखौ एलटमेन्ट जों होबाय बेफोर जासिगोन किसु बाखि दङ एलटमेन्ट मोनो बेखिनिखौ जों मावनो नाजागासिनो आरो बेखिनि जाफुंगोन जों आसा खालामदों बेबायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां आरो लोगोसे हम मिनिस्टार अमित शाह बिथांमोना बिफोर 24 बिटिसि एग्रिमेन्टनि गासैबो सर्टखौ फुरा खालामगोन होननानै बुंबाय थाखादों आरो जेब्लानो बिथाङा आसामनि सोरबा मन्त्रियानो जा चिफ मिनिस्टारानो जा बा जोंनि बिटिआरनि चिफआनो जा बिथांमोनखौ जेब्लानो लोगो मोनो अब्लानो जे 24नि सिगाङावनो बिटिआर एकर्डनि गासैबो सर्तफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिसनजों गासैबो क्लजेसफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों आरो जों आसा खालामदों बिथाङा बेखिनिखौ मावफुंगोन आरो बेनिखायनो बे समहालागै जों बेखौनो रायजोफोरखौ एसे धैर्ययै लामा नायनो थाखाय खावलायदों जोंनि गेजेराव जाहाथे दावराव दावसि जाया जिखिनि अपप्रचार जादों बिसोर जाहाथे फोथायनानै गावखौनो আমার সৌভাগ নগদে প্রযোজনায় সম্পূর্ণ দেওয়া হয়েছে সকলো মিলে আমি সাবসিডি করে দেব এখন কাগজ যেমন সিঙ্গেল প্রাইমারি এগুলো প্রাইমারি बेटेंगल फंबाय लोगोसे भारग एमएलए हितेश बसुमतारीनि आखाइनिफ्राय माने गंनै हाथियार बोखांनाय जादों बे बेलायाव सरकारा बेखि ल एन्ड अर्डार सिटुएसन अरायबो अबजार्भ खालामबाय आरो आथिखालाव बे बारा स्ट्रिक्ट जाबोदों दा हयथ' जायफोरखौ एरेस्ट खालामदों होननानै जों मिडियानिफ्राय मिथिनो हितेश बसुमतारी बिक्रम बसुमतारी आरो दावरा देखो बिथांमोननि एगेन्स्टै मा ग्राउन्डआव मा एरेस्ट खालामदों दासिमहालागै डिटेल मिथिनाय जायाखै मिडियानिफ्राय जिखिनि मोनदों बिथांमोना किसुमान इन्टारनेसनेल एक्टिभिटिसआव इनभल्भ थानाय बायदि माबा मोननाय एभिडेन्स मोननायखाय एरेस्ट खालामदों जुदि बे नंमारगौआथ' थिगानो बुंनांगौ बारा मोनाखै खिन्थु बेखौनो किसुमाना अपप्रचार खालामदों पलिटिकेलाइज मा होननानै मावगोन पलिटिकेल केन्डिडेट हिसाबै बेखौ बिथांमोनखौ एरेस्ट खालामदों खिन्थु जोंहा बेयाव स्पष्ट बेखौनो बुङो जे इउपिपिएलआ रावखौबो एरेस्ट खालामनो बा सोरनिबा सायाव ल एन्ड अर्डारनि सिटुएसनखौ जाबसिनना होनांगौ होनना जों रावनिबो दाबि खालामो रावनिबो मा जों बेफोरबायदि माबानिफ्राय टटेलि फ्रि बेनिखाय मिडियाफ्रा प्रसार खालामनाय बायदि जों रावखौबो एरेस्ट खालामनाय बायदि पार्टि प्रिन्सिपाल हिसाबै बा सरकार हिसाबै दा जों बेखौसो लुगैयो जे ओनसोलाव अरायबो गोजोन थासारि थाथों डेम'क्रेटिक राइटखौ गासैबो एन्जय खालामनो मोनथों जों बेखौनो नुजाखांदों आरो दा सरकारा जिहेतु ल एन्ड अर्डार सिटुएसनखौ अरायबो मोजाङैनो नोजोर होनानै बेखौ जोंनि गेजेराव गोजोन थासारि लाबोनो नाजाबाय थादों बेखाय जुदि बिथांमोना जुदि बबेबा बिथिंनिफ्राय सोरबा ल एन्ड अर्डार सिटुएसनखौ मा होनो ब्याघात खालामनो
हेंथा होनो नाजानाय बायदि बायदि प्रमाण मोनदों बे सरकारनि बाथ्रा नोंथाङा बुंनाय जायो नाथाय जों बेखौनो बुंनो सानो जे बर'नि भबिष्यतनिफ्राय आन्दलनजों जड़ित थानाय हिसाबै भारत एक्टिभ गान्जा बा हितेश बसुमतारियानो जा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो आनफर्चुनेट जादों जों बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन बिदि एरेस्ट खालामजानायनि सिटुवेसनाव थांगोन होननानै सानाखैमोन बेनिखायनो जों जास्ट बेखौनो दुखु फोरमायो बे आनफर्चुनेट खिन्थु दा जों बेखौ बिथांमोनखौ निर्दोखि होननाबो बुंनो हालिया दुखि होननानैबो बुंनो हालिया कारण जोंनि आखाइयाव जेबो इभिडेन्स गैया माबाफोर इभिडेन्स दंबा बे पुलिस फर्स दं पुलिसनि आखाइयाव दं ल' एन्ड अर्डार सिटुवेसन कन्ट्रल खालामग्रा जिहेतु एजेन्सि दं बिथांमोननि नोजोराव मा दं बेखौ माखासे क'क्राझारनि ओनसोलनि आरो बङाइगाव ओनसोलनिफ्राय हाबसंसिगोन होननानै गोबां बे आसलते मिडिया पाब्लिसिटिसो बेनि बादै इन्टारनेलि जेबो बेबायदि डेभेलप जादों होननानै आं फोथाया कारण सरकारनिफ्राय बेबायदि डेभेलप जायोबा सरकारनिफ्रायनो खोथा ओंखारगोन दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जेबो खोथा ओंखाराखै देट मिन्स बेफोर अनलि दा मिडिया पाब्लिसिटि